नोंथाङा 100 राङावनो आल्ट्रा बास एबा लाक्जारि गारिफोर मोननो हागोन। 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। नंगौ, गोबाङानो अनलाइन लटारि टिकेट बायनानै गावनि जिउखौ सोलायबाय। नोंथांनि आखायाव साननैल' सम दंसै। जाय बिथांमोना लटारि लानो थाखाय गोसो गुदुं, बैसोर बिथांमोना भिडिअ'आव होनाय नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनानै टिकेटखौ बायनो हागोन। खुंथायनि आबुं गनायथिजों 22 खालारखालि बिटिआरनि चिरां जिल्लायाव थानाय सानजा सामथाइबारि ब्रह्म मन्दिर लुफुं आफादनि दैदेननायाव मोनसे गिदिर अनथोब लटारि खेला खुंफुंनो थांगासिनो दं। टिकेटनि बेसेना 100 रांल'। खालि 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारिफोर मोननो हागोन, जेरै टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र थार, महिन्द्र XUV 300, टाटा पान्च, मारुति स्विफ्ट, टाटा टियाग', रिनेल क्वेड, एल्ट', K10, महिन्द्र बलेर', हन्डा डिअ आरो आपाची 160 बायदि बायदि। बेनिखायनो लटारि खेला गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव खालामालासे दानो टिकेटखौ बायनो थाखाय नैबे मबाइल नाम्बार 6003069798 आरो 6000900205 जों जगाजग खालामनो हागोन। गेलेमु सामलायनायनि बिबान आरो थिरांथाया खेला सामलायगिरि कमिटिनि आखायाव थागोन आरो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नाम्बार 6003069798 आरो 6000900205 जों जगाजग खालामनो हागोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।